2020 मायथाइनि 4 एप्रिलाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनाय खालारा थांनाय 18 मार्च 2020 खालार बुधबाराव जोबना थाङो। उदालगुरि जिल्लायावबो बिजाथिनि जोबथा बिजाथिलाइ गथायनाय नुनो मोनो। देरहानायनि मिजिं लाना रायजो राजाजों लोब लोबै बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारिया जोबना थाङो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव मोनबा समस्ति खालिंदुवार, ननाय, सेरफां, मुदैबारि, भेरगाव आरो खैराबारि बिजाथि बिथांमोना बिजाथिलाइ गथायो। खालिंदुवारनि बिजाथि दिलीप बर', मुदैबारिनि बिजाथि एन्थनी बसुमतारी, भेरगाव समस्तिनि दावबायसा बर', खैराबारि समस्तिनि बाबुल बसुमतारी आरो ननाय सेरफां समस्तिनि कृष्ण बाहादुर गिरि बिथांमोना इउपिपिएल हानजानि जाना बिजाथिलाइ गथायो होनना निउज 24 बड'लेण्डनि रादाब बुथुमगिरि अनन्त बर'आ रादाब दैथायहरो।